रेलजों दावबायग्राफोरनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां गासै गं 29था ट्रेनखौ केन्सेल खालामनाय जाबाय। फोरमान बिलाइनि गेजेरजों फोरमायदों इन्डियान रेलवे बिफाना गासै गं 29था ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनाय जाबाय होनना। फोरमान बिलाइनिफ्राय मिथिनानै मोननाय बायदिब्ला आसाम रायजोआव गं 6 ट्रेन सिबिथायफोरखौ केन्सेल खालामनाय जाबाय। रेलवे बिफाना गासै 29 ट्रेनफोरखौ 22 डिसेम्बरनिफ्राय केन्सेल खालामनाय जाबाय होननानै फोरमायदों मोनसे नटिसनि गेजेरजों। गुबुन फारसेथिं गोदान रेल लामा बानायनायाव गंथाम ट्रेनआ खारगोन होननानै मिथिना मोन्दों। UP 15753 नाम्बारनि आलिपुरदुवार गुवाहाटी आलिपुरदुवार सिफुं पेसेन्जारखौबो बन्द खालामनाय जादों। बन्द खालामनाय जाबावदों DN 15764 नाम्बारनि सिफुं पेसेन्जारखौ। 05809 UP नाम्बारनि बहागि एक्सप्रेस ट्रेनखौबो बन्द खालामनाय जादों। 05810 DN नाम्बारनि बहागि ट्रेनाबो बन्द। 15769 नाम्बारनि इन्टारसिटि ट्रेनखौबो बन्द खालामनाय जाबाय होननानै इन्डियान रेलवे बिफाना फोरमायनायखौ मिथिनो मोनो। DN 15770 नाम्बारनि इन्टारसिटि एक्सप्रेसखौ लाफानानै आरोबाव गं 29 ट्रेनफोरखौबो केन्सेल खालामनाय जादों होननानै फोरमायदों इन्डियान रेलवे बिफाना। गुबुन फारसेथिं माखासे ट्रेनफोरा गोदान लामाजों खारगोन। गोदान लामाजों खारनाय ट्रेनफोरनि मुङा जाबाय कामरुप एक्सप्रेस, ब्रह्मपुत्र मेल, आगरतला राजधानी एक्सप्रेसजों लोगोसे गं 31 ट्रेनफोरखौ दानस्लायनाय जादों। 22 डिसेम्बरसिम रेलवे बिफाना गासै गं 29 ट्रेनफोरखौ बे समाव बन्द खालामनाय जादों होननानै फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि धामाका अफार लाबोदों। कक्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।